मरनाय साहा बागाननि कल'नियाव द्रौपदी मुर्मुखौ बरायनानै आदिबासीफोरा रंजादों। गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारियाबो रंजानाय आरो बरायनायाव बाहागो लादों। दिनै द्रौपदी मुर्मुआ भारतनि हादरगिरि महरै समायखिरा लाबाय। द्रौपदी मुर्मुनि हादरगिरि जानायाव हादरनाङैनो ट्राइबेल हारि आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेरावबो रंजानाय सफैदों। दिनैबो आरोबाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मरनाय टी एस्टेट कल'नियाव गासै मावसुमाफोर आरो साहा बागान दैदेनगिरिफोरा रंजानाय आरो द्रौपदी मुर्मुखौ मान होनानै बरायनाय हाबाफारि बानजायदों। मरनाय टी एस्टेटआ गोबां आइजोफोर आरो दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव लोगो लानायखौ नुनो मोननाय जादों। 22 नं गसाइगाव विधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारियाबो बे हाबाफारियाव लोगो लायो आरो रंजानाय फोरमायो। दिनै जोंनि जनजातीयनि सासे केन्डिडेटखौ जे राष्ट्रपति हिसाबै भट होनानै बिथाङा जे गोबां भराव देरहाबाय आरो दिनै बिथांजोआ दिनै समायखिरा लादों आरो बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै दिनै बे मरनाय साहा बागिचायाव बावहाय खामानि मावग्रा गोबांथार जोंनि रायजो राजाफ्रा ज' जानानै दिनै मोनसे रंजानाय आयोजन खालामदों आरो थारैनो बेवहाय आंबो बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों आरो जोङो गौरब जादों जे भारतबर्ष बायदि मोनसे बेसेबा गिदिर डेम'क्रेटिक कान्ट्रियाव दिनै गोग्लैसोनानै थानाय एसटि जनगोष्ठी हारिनिफ्राय सासे आइजोखौ लाबोनानै बेवहाय राष्ट्रपति खालामबाय। दा बेनिखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। द्रौपदी मुर्मुआ जोंनि संबिजिरखौ दहाय होनानै भारतनि संबिजिरनि आवथायाव थानाय जेसेबां गोग्लैसोनाय जाथि गोष्ठीनि जे मावनांगौ हाबाफारि दं निश्चय बिथांजोआ मावगोन। लोगोसे बिभिन्न जाथि गोष्ठी धोरोमारि रावफोरखौ लाफानानै जायहा जेरैबायदि मोनथायखौ मोननांगौ बेबायदि निश्चय मोनगोन। दा बेखौ लानानै जों जेरैबायदि रंजादों दिनै बे मरनाय साहा बागिचायावबो बावहाय जाय बिथांमोना खामानि मावो आरो बिनि दैदेनगिरि गासिबो ज' जानानै दिनै बे रंजानायाव बाहागो लादों। दा बेनिखायनो बिथांमोननि हांख्रायनाय लेखा जोंबो फैनानै बाहागो लादों आरो बेयो मोनसे मोजां डिसिप्लिनै जादों आरो बेनिखायनो जों थेंक्स होदों मरनाय साहा बागिचानि दैदेनगिरि आरो बाव गासिबो खामानि मावग्रा आइजो बिथांमोनखौहाय।